माबायाव थांनो नागिरदों जोङो एलिफेन्ट फ्रेन्डलि मोनसे इक' पार्क दङ बेयाव थांनो नागिरदों बिदिनो आच्छा 어디신가 लोगोफोर दिनै जोङो भुटानाव बेरायनो फैदों डिमाकुसिनिफ्राय सामब्राम जानानैहाय दायो भुटान बर्डाराव हाबफैबाय जोंनि लोगोनि न' बे जोंनि बेनो भुटानाव थानानै देरनाय मानसिया बर'सो खिन्थु भुटिया भाषाखौ बारा रोङाखै बोरमाफोर टाउन बायदि दं आरो गोथाव गोथाव जुमाय बियार whiskey, chicken, red wine special मोनो आरो
Jonker. Bukan. We are here to fresh up with this bottle of beer. Wow.